बाय कायसा कबकमं ini जों सेन्ट्रेल कमिटि TWF नि प्रेसिडेन्ट नङै आं चिनि TWF रंनो गासै साख्लायो जों डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि ताइ ब्लक प्राइमेरी कमिटि न कायसा कबकमं तामनि हिमाले चिनि अरवो इयर ब्लक अरवो रैली खलाय दंगो ग्रेटर त्रिपुरा लेण्ड न तिनाय ओ रैली खलायनाय रं खासिनि ताखु डेभिड मुरा सिंह और बीर नुआतिया तंगोर थिनरो जमातिया तै सदागर कलय बरमगनां MDC बरक तंबायो तै चिनि इयर डक जतन तंबायो बरमनो पाइफले हामजाकमा तै चौबानि सिबाय अमहायकै बरक स्टेप नाहामानि बागै ग्रेटर त्रिपुरा लेण्डनि बागै इयर डक गाहंखाय चिनि बिसमा हेनि गनि जागो समाजनि जाति बरक अमहायकै स्टेप नाहामानि बरक न चिनि बागै नांगो तामन हिमाले इयर डक न समाज न नारकनाय तै दफानो तै हानो नारकनाय जों बुरि रगबो TWF रगबो फाइदि बंनि अ रेलिवो बंनिया चिनि अ रेलिवो जों जत्त बुरि रग जानजानि डिस्ट्रिक्टो थाङै बरक सगो गाहंखाय डिस्ट्रिक्टो जतन लगिरि लायदि ब्लक लगिरि लायदि तै प्राइमेरी कमिटि लगिरि लायदि जों सेन्ट्रल कमिटिबो जेफ्रु जरामानो जानजानि एलाकाओ थांका हंखाय नरक जरा रिलायदि हिनि आं कबगो तै मानखा हंखाय गुबुन एरिया फानो सेन्ट्रल कमिटि र गारि बाय थांलायो बरक बाक्सा रेली र खायकै जानाय आमनि बागै जत्त बुखुक संनो TWF बुखुक संनो नरनो अमहाय कबगो नारक जाओ तै जबानि चिबाय नरक अमहायकै चिनि मास रेली तामनानि ग्रेटर त्रिपुरा लेण्डनि जे रेली खलायथानि नरक चुबादि हिनाय नरम कबगो नारगै आरो नम थाका हामबाय जतननो